दिनै सेकेन्ड टाइम लाइभ फैफिनबाय दाखालि अखा हानानै मोजां रायलायनो मोनाखै आरो भिडिअ कुवालिटियाबो मा जादोंथाय माने मोजां फैया फैया जादों नेटवार्कनिबो प्रब्लेम ना टावारनि बेनिखायनो भिडिअ कुवालिटिया मोजां जायाखै दे सोर सोर अनलाइन दं हेल' हेल' सोर सोर अनलाइन दं फैदो रायलायनो दाखालि अखा हानानै मोजां रायलायनो मोनाखै दिनै सेकेन्ड टाइम लाइभ फैबावबाय हेल' भिडिअ कुवालिटिया एसे गाज्रि जादों माबा टावार प्रब्लेम ना खबरा मोजां जाबाय मोजां खबरा मोजां जाबाय दिनै माने साहा पारमिट बानायनानै ओंखारदों दिनैसो ब्लगबो फैगासिनो दे हाय मा मिनिखो मोजां खबरा मोजां दे नोंसिनालाय मोजां ना बयबो मोजाङै दंना भिडिअ कुवालिटिया मोजां फैयाखैना दाख्लैबो आं नायनानै मोजां नुवाखै उनावहाय पिरुजा माखौ रागा जोंखो इभिनिंआवनो भिउआ बिराद मोजां नुदों सान्दुंजों मोजाङै दंना बयबो अके मोजाङै थानांगौ दे बयबो दायो आं दङ निज्लानि बे माबायावहाय सुइस गेट बियो नै पिकनिक स्पटनि सुइस गेटनि ओरैजायहाय दङ दै देराखिसै गैया नै देग्लाय जेबो प्रब्लेम जायासै दै देरनानै नङाबा खुरखालाबायजोबो बेफोरो
ओइ हेल' बल दिखिन जान्छ नि त है अहिले सक्दैन जान ल भोलिदेखि जान्छ ओंख्रिया दिनै ओंखामखौनो जायाखिसै हजोंहाय आं माबायाव दंमोन ना भुटानाव माने टाइमखौनो मोनासै न'आवहायबो मेदामा गैया खामानियाव थांदों दा ओमफ्राय संनानै माबा फुंनि ओंखाम गावल' संनानै जालांबाय आंखौ फैगोन होनना मिथियाखैमोन मेगि संनानै जाफैबाय आं ओंख्रि गैया सङाखिसै मेगि संनानै जाफैबाय दिनै रसा नांबाय दा मोनायाव बेदरजों संनानै जानोसै मोजांनो नोंसिनालाय मा ओंख्रिमोन अलंबार नार्जारि अबेनिफ्राय गाबोननिफ्राय डिउटि स्टार्ट जाफिनसिगोन गाबोननिफ्राय बेस्थ' जाफिनसै बिरादनो टावार प्रब्लेम जादोंलै एसे माने कुवालिटि भिडिअ कुवालिटियाबो मोजां फैया बिदि जाना दं सन्जिब बर' मा जाखो नोंथां रिजाल्टआ प्लिज इन्टारभिउ हैदोंमोन दा रिजाल्टखौथ' दहाय सोंदोंमोन दा जोङो रिजाल्ट सोंनायाव माबा मा होनोमोनलाय खबर हरगोन होननानैसो बुंदों माने जोंबो सोंदोंमोन ओमफ्राय जोंनि माने हायारनि गारि सालायग्राफोरबो दंमोन ना बिसोरबो होदोंमोन इन्टारभिउ दा जोंबो होदोंमोन दहाय सोंहरदोंमोन फन खालामनानै दा खबर हरगोन होननानै बुंदों दा मेन मेनेजारनिथ' नाम्बार गैया नालाय जोंनाव सुपारभाइजारनाव माने बे नोंसिनि जा वाट्सएप ग्रुपाव दङ बेनावनो फन खालामदोंमोन जों वाट्सएपजों ओमफ्राय Saidur Rahman, justice for Zubin Garg. Yes, bro. We need justice. Jai Zubin. Jai Zubinda. Exhibitor operator ni Rizala. मा जाखो माने एक्सबिटार ड्राइभार साइभार गासिबो एखे जाजोबखागोन नालाय दा रावखौबो लेंहराखै आरो ओरैनो जोंनि माबानिल' पारमिट बानायबाय थादों इमिग्रेसन अफिसावहाय सैदुर रहमान आप कहाँ से हो अच्छा मैं असम से हूँ भाई असम ये सिरंग डिस्ट्रिक्ट से आप भी असम का होगा सिरंग डिस्ट्रिक्ट से हूँ ये निजला पिकनिक स्पॉट बोलता है ना निजरा यहाँ से बिलोंग करता है जो आप लोग पिकनिक में आता है यहाँ पे आता है क्या आप लोग जब वो प्रोग्राम होता है आपका तो यहाँ पर प्रोग्राम होता है ना जब दिसंबर जनवरी यहाँ पे पिकनिक लगता है स्पॉट बनाता है तो यहाँ से है पानी कटा से ओके मैं भी 2 महीना पहले गुवाहाटी में था 2 महीना पहले गुवाहाटी में था मैं भी और गाड़ी चला रहा था उधर का कंटेनर तो उधर ही था अभी भूटान पे काम कर रहे हैं भूटान में गाड़ी चला रहे हैं एयरपोर्ट में इंटरनेशनल एयरपोर्ट बन रहा है ना तो यहाँ पे काम मिला है मेरे को उधर जा रहे हैं अभी संजीव बोरो दानि होगोन बुंदोंमोन
नोंथां बिराद आसा खालामदोंमोन माथो जेबो खबर गैला माथो मैया मा बुंदोंमोन ग्रुपआव दिनै होगोन बुंदोंमोन नामा नङा आसा गैया माने मानो आसा गैया जानो ड्राइभारा नांगौना दा बिसिनाबो एसे डिमान्ड थायोना माबा जेन'बा गोजौनिफ्राय अर्डार मोननांगौ नङाबा बिसोरबो लेंहरलाबायनो मोना माबागोन जागोन दा इन्टारभिउ सिन्टारभिउ लानानै हाब लेंहराबा बोरै जानो जागोन सिन्था खालामनाङा दे एसे साननै सानथाम देरि जागोन एसे दैज' हमथ' जोंबो दहाय सोंनायाव बेबायदिनो बुंदों दा जागोन अखाफोरा बरिया नुबाय नै दानो मेदामबो दं नामा ग्रुपआव मेदामबो दङ नामा ग्रुपआव मेदामा बुंदोंबा जागोन पारमिसन मोनाखै बिसोर लिंहरनो जानांगौ बा ग्रुपआव एसे खबर लालाय सोरबा सोरबा माने थांनोबो हागौना मा होनो लिंहरदोंबो जानो हागौ सोरखौबा सासे सानै खेबसेनोथ' लिंहरद्रायनो हायानदां एसे खबर लालायबानो जाबाय ग्रुपआवहाय सोर सोर थांखो सोरबा थांबाय नामा होननानै दे जेबो नङा दे जागोन जाबा लोगो मोनलायगोन ना बेयावनो लोगो मोनगोन दे जाबा औ औ दे दे बिदिब्ला लाइभ स्ट्रिम फैनो मोननाय नंलालै दिनैनिफ्राय हरै टावारनि प्रब्लेम ना बेखायनो दिनै लास्ट खालामदोंमोन सानदेआवल'सो टाइम मोनसै मेदामखौ लायनांसिगौ सुथि जाबायनो दा गारि मोननाय नङाना नै मेदामखौ लानानै फैनि सानदेआव लाइभ फैफिनगोन दे सानदेआव बयबो फैबानो जाबाय रायज्लायनो जयैनो दे बाय